बे जोंनि हस्टेल आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय बिराद गोबाव जाबाय आरोना फैनायनिफ्रायनो मबाइल दांनो मोनाखै मानो होनबा बाइबेल क्लासावहाय माने मबाइलनि एलाउ गैया आरो आंथ' मिथियामोन गासिबो स्टुडेन्टफ्रा जि टेनसन जादों आरोना फैनायनि हरावनो जों मबाइलखौ गथायनांदों सारनो माने मबाइल दांनो होआ आरोना दिनै सानदे नालाय नै दा 2टा जाबाय आरोना सानजौफुनि 2टा जानायखाय गिर्जा बायनायनि उनावसो जोंनो मबाइल होबाय आरो दिनै सानदे जों बेलासिसिमल' मबाइल मोनगोन आरो गाबोन फुङाव 6टानि मर्निंआवनो जों होफिननांगोन आरोना लोगोफोर बेनिफ्राय बेयाव ब्लग बानायनो हानाय बिदि माबानो हानायबो सुबिदा गैया खिन्थु जों दा बहुत स्टुडेन्ट दं बेनि गेजेरावनो माने 8जन स्टुडेन्टआ माने जों सिलेक्ट जादों आरोना भैरबकुन्द खाथियाव मोनसे प्रग्राम दं बेयाव जों थांनो नागिरदों आरोना दा थ' जों मबाइलखौ लांगोन बेयावथ' नेटबो मोना बिसोरो सिलेक्ट जायाखै बिसोर थालांजोबनांगोन बे जोंनि पास्टार हेलौ सेंग्रा पास्टार हेन्डसामानो बिसोर नों अबेनिमोनलाय आङो चिरांनि नों अबेनि नों गुवाहाटीनि बैसोर चिरांनि गुवाहाटीनि ओमफ्राय बैयावबो दं माखासे सेंग्राफोर आरोना बेनिफ्राय लोगोफोर दाख्लै आङो फैनोसैयाव मोनसे भिडिअ होदोंमोन आरो बेयाव कमेन्ट्सफ्राव सोंदोंमोन मानि क्लास होननानै बे 40 डेसनि बाइबेल क्लास आरोना बेयाव बयसनिफोर हस्टेल दङ गार्लस हस्टेल दङ ओमफ्राय बेयाव माने क्लास जायो आरोना 40 डेसनि थाखाय ओमफ्राय जों 40 डेसआवहाय मबाइलानो होआ अनलि सानडेआव गिर्जा जनायनि उनावसो मोनगोन आरो बिब्दि रुल बानायना खादों बेयाव टाइम टेबोल होनाय दं माने मबाइल लाबाथाय गोसो होआना रावबो बेखाय आरो दिनै बिराद फुरथि गासिबो सोरबा फट' लादों सोरबा न'आव फन खालामदों भिडिअ कल खालामदों बिदि आरो ओमफ्राय ब्लग बानायनोबो टाइम गैखाया थ' दा प्रग्रामाव जों थांनोसै ओंखाम जानोसै दा बेयाव प्रे खालामो आं उन्दुफायो बे नै बिसोर मेथाइ कपरा मेथाइ जागासिनो दं जों बेखिनियाव थायो आरोना बे रुमाव बेनिफ्राय जों जाय सिलेक्ट जादों बेफोर माने हौवासा 4 हिनजावसा 4 8जनल' जादों आरोना ओमफ्राय दा जों सल' खननांगौ आरो प्रग्रामावहाय गासैबो थांसै आरो दा सारजों थांनो रेडि जाबाय सफैबाय आरोना माने सारा थाव सोनो थांनानै नालाय जों दसे बेरायथ'दों आरो बेयाव प्रग्रामाव थांनायनि सिगां बेयावथ' बिराद फैबारबा फैखाबाय थेवबाबो ज' स्टुडेन्टफोरजों फैदों आरो गेलेजाय program जोब्बाय माथोबो बायबाय दा जों बयबो चावमिन जानो जिरायना थांसै ओमफ्राय आं एडिटबो खालामनो टाइम मोनला आपल'ड होनोबो टाइम मोनला जेब्ला हायो होनोसै ना लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै रुमाव फरायबा टाइम पास खालामो नालाय माने बेयाव फरायनो होयो आरोना फरायगासिनो दं गासैबो ब्रेकफास्ट फुंनि This is sauce ke sari. Tarik gelas.